खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय नैबे समाव आं दंफैयो बाक्सा जिल्लानि दावरायझार गामियाव लोगोसे बेवहाय नोंथांमोना दिनै बे भिडिअ नुनो मोनगोन अजय बसुमतारी आरो नाब्ले बसुमतारी बिथांमोना गावसोरनि रांजोंनो सोरजिनाय माखासे जोंनि बर'नि आगोमा जोहोलावजोफोरनि गावसोरनि न'नि लांगोनायाव मुसुखा खालामनानै दोनदों गासै नायगिरि लोगो नोंथांमोन नैबे समाव बिथांमोना आंजों लोगोआव दङ बिथाङानो जाबाय अजय बसुमतारी लोगोसे बिथांनि बिसि नाब्ले बसुमतारी स' आदैखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय लोगोसे मादैखौबो महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय स' आदै आरो मादै बे नोंथांमोना बेवहाय नोंथांमोननि नबथि लांगोनायाव गावनि रांखान्थिजोंनो सोरजिनाय बे पार्कआव बेवहाय सोरनि मुसुखा दं आं गिबियावनो बरायग्राफोरखौ आं गिबियावनो खुलुमबाय आरो बर' रायजोफोरखौबो आं बयखौबो खुलुमहरनाय जाबाय दिनै आङो बे मुसुखाखौ बानायनो थांखि बादियै गिबियावनो नैबे बड'साखौ आं बानायनो गोनां जादों बिदिनो मोनसे चाइनानिफ्राय फैनाय आबै आबौ बिसोरखौबो आं बानायनो गोनां जादों सिखोना जोहोलावखौबो आं बानायनो गोनां जादों बिनिफ्राय गाम्बारि सिख्ला दं बिरगोस्रि सिख्ला दं बिनिफ्राय थेमफाख्रि दं सोरगोस्रि सिख्ला दं आरो लोगोआव सिखोना जोहोलाव दंबावो बेसेबां मायथाइनिफ्राय आदैया बेखौ जागायजेनदों आङो 2011निफ्राय आराम्भ खालामबोदों आरो लासै बिदिनो बानायनो गोनां जादों आरो दा बेयाव बेसेबां मुसुखा दङ फारियैथ' बहुद दं मन्दिरबो दङ मन्दिरावबो गोबां मुसुखा दङ आइ आफा इसोरफोरनि ओमफ्राय नैबे गणेश मन्दिर दङ बुद्धदेब दंफायो हनुमान दङ आरो आङो दुर्गाखौ सिबियो बिनिफ्राय ब्रह्मा विष्णु महेश्वर गणेश बाबा लोखि देवी सरस्वती कार्तिक बेफोरो दंजोबो टेननि बिगुमा लकनाथ बाबाबो दङ बिसोरखौ आं सिबियो आरो शिव बाबा दं बाथौ दङ बेफोरखौ गोबाङै आङो खस्थ' मस्थ'यैबाबो बहुत गोबां खरसा जालाङो बेखौ सिबिनायाव बिदिनो आङो खस्थ' मस्थ' रावनिबो दान मोनाबाबो आङो सरकारनिफ्रायबो जेबो दान मोनथ'वाखै दासिमबो मोनाखै आं निजेनि रांजोंनो खस्थ' मस्थ'यै आं सिबिगासिनो दं नायगिरि नोंथांमोना जुदि बगामाथि पिकनिक स्पटआव बेरायनो फैब्ला बे जायगासिम बेरायफैनो हागोन बेयो जेबो सरकारि पार्क नङा बेयो बिथां सानैया सोरजिनाय गावनि आखाइजों सोरजिनाय बे नखरनि पार्क लोगोसे बेवहाय जेबो मुं दोननाय जाथ'वाखै नाथाय बिथांमोना नैबे समाव गासै खामानिया जाफुंब्ला बेवहाय मुं दोननाय जागोन लोगोसे बेवहाय जोंनि बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथजों लोगोसे गोदो गोदायनि समनि जोहोलावजोनि मुसुखाफोरखौ नुनो मोनगोन लोगोसे बे जायगायाव फैयोब्ला जों थारैनो माने गोदो जों जे रायजो थानाय बंस'नि हारिनि जोलै बेखौ जों मिथिनो हायो लोगोसे बे जायगासिम फैयोब्ला नोंथांमोना बिथां अजय बसुमतारी लोगोसे नाब्ले बसुमतारी बिथांमोननि न'सिम हाबफैब्ला बेखौ नायनो हागोन नैबे समाव बिथां अजय बसुमतारी आरो मादै नाब्ले बसुमतारी बिथांमोना जोंखौ बेसिम फैनानै बिथांमोननि जा पार्क बेखौ लानायनि थाखाय बिथांमोना जोंनो जा आर'नाइजों सन्मान होनो नागिरदों बियो थारैनो बाख्नायथाव मानो होनब्ला जोंहा बेबायदि सन्मान लाजालायनाय जों सुबुं जायाखै जोंनि थांखिया बे बर' हारिनि गोदोसोना थानाय माखासे मिन्थिस'हायै जायगाफोर देखायनाय अब्लाबो बेखिनि जोङो सुबिदाखौ बा सन्मानखौ होनायनि थाखाय आदै आरो मादैनिसिम रोजा साबायखर बावनानै बिथांमोननि जा आर'नाइ बेखौ आं गोसो गोथारै नाजावनानै लानाय जाबाय आफा नांगौ साय सोरजिगिरि अबंलावरि बोराइ बाथौनि दहाय लानानै दिनै आंनि नैबे बड'सा नोगोर जिखिनि थांखि लानानै बानायनाय बेफोरखौ दिनै भिडिअ'आव रेकर्डिं खालामनानै खिन्थानानै होनायनि थाखाय आं गोबां बिथांमोनखौ साबायखर बावनानै आंनि बे आर'नाइजों मान बावनानै जै जाथों अराय सम नोंसिनि साननाय हनायफ्रा जाफुंलांथों आरो जोंनि बर' हारिनि गोदोसोनानै थानाय माखासे सावगारिफोरखौ नागिर बेबादिनो फोसावनो हाथों जै जाथों
नायगिरि लोगो नोंथांमोना नुनो हाबाय बे जोंनि बाक्सा जिल्लानिनो जोबोर मुंदांखा बगामाथि पिकनिक स्पटनि सिङाव नांजाबनानै थानाय नैबे जारिमिनारि जा गाव हारसिङैनो सोरजिथायनाय बे जा पार्क बेखौ नोंथांमोना बेसिम फैनानै नायफैनो हागोन। लोगोसे दिनै आदै आरो मादैया आंनो सम होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर। लोगोसे नोंथांमोननि जा साननाय जा सिमां बेफोर जाफुंलांथों। लोगोसे बे जायगाया थाबैनो सारा बर' रायजोनि गेजेराव मोनसे मुंख'जाथाव जायगा जानानै थाथों। लोगोसे बेवहाय गोबां नायगिरि बिथांमोना फैनो हाथोंखौ आसा थिनानै दिनैनि बे मोगा मोगि आयदाखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों आदै मादै। गोजोन्थों।